जो पॉलिटिकल और कॉन्स्टिट्यूशनल सोल्यूशन ये मेरे लिए नहीं है, आपके बच्चे, हमारी दोफा के लिए है। ये जो फाइनेंशियल पावर, ये जो भी अधिकार हमें मिलेगा, अगर हम सिर्फ अपने लिए सोचेंगे तो कुछ नहीं मिलेगा, अपने नेक्स्ट जनरेशन के बारे में सोचना है। मैं आशा करता हूँ कि कुछ अच्छा निकलेगा। ये लंबा फाइट है मेरे दोस्त, लेकिन जिस दिन ये पूरा क्लियर हो जाएगा जतनो लामसुको सिक्रेट लाइफ तेरी चैनलो जों जतो साइमनो लाइट थंजों टिप्रा मथा पार्टी बे बीजेपी पार्टी एलायंस ओंमा सालो कासे एकटो टिप्राटाइ कमिटि सनामै टिप्रासा दफनी नांगकुमा सामुरनो खलाजना थांगै दंगो आबाहाकि जों लाजक सालो नुखा खनाका ते आपनो तैनो बुबाग्रा फादर हासे दिलेरको थांगै सेंट्रल मिनिस्टर वे आसुगै गोबां कुनो मीटिंग खाले तमनि बो जों नुगै खनायनो दंगो फियाबा अल लाजक सालो एकट साइन रिउ टिप्राटाइ कमिटि सनाम जगमनि बिसिंति ताबुक ठीक खलायदा अ सामु खलायजकै दं एबाके खलायजाये हानो शिरिं जाकेदा याकरै खिबितनि जाखा आ बिसिनि कक जतो लोको कांगे केबो आमसक सैमैया आ बगी सोशल मीडिया रगो बाक्सलको बुबाग्राने ओकलको बनो चालाक फाजिल टाटाल मुंगसा खलायमिया दफाना फालो नै नेगेटिभ हामियाको सालाय तमनि नुकसाखा एबा सालाय दंगा ते मियानि सिगांनो बुबाग्रा अमित शाह फेस टू फेस बसकांगो मालाय एकटोटिक गोबां कगलाम सालाया बाट आ मीटिंग खातिनि बुबाग्रा ताम कक साका बिनि कौन खनाय होम मिनिस्टर अमित शाह तामो रिप्लाई रेखा आबोचतो कक सालायमानि नो बुबाग्रा बिनि फेसबुक लाइव नि बखति फुल एक्सप्लेन क्लियर के साउ खनारका आ बगे चिंति नरनो जे बुबाग्रा कक साइ खनार माने जे मेन कोबि कोनसिनि मेन कक सिमि साउ खनार नाय तेने बुबाग्रानि अ अपडेट मानि तमनि भिडियो न सासक तंखाकै शेयर खदि नरक शेयर खाकेंगे जों नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट वीडियो जगा बुबाग्रानि जतो अपडेट भिडियो न फनुनाय एबा नर बसकां साउ खनाराय तांगे हिनके नरक जे टॉपिक नि बेसि इंटरेस्ट नांगो जे टॉपिक नि बेसि हामजाको जों आ टॉपिक नि बागैनो वीडियो सनामो मेन ककिंगे आवसि बुबाग्रा मियानि सालो सागा तिनि जों अमित शाह बे मीटिंग खाके तिनि एकटो ते आरो गोबामा तिनि नोटिस नि बागैबा कक सालाय जाका तिनि जतो कक खानामा अलो होम मिनिस्टर अमित शाह कक रेखा टिप्रासारन बागै जे एकट खायमानि एबा टिप्राटाइ कमिटि खालायै एकट खायमानि बिसिंति आबो जतो दाक्तिनो खलायजाने एबा दातिनो अंगनानि थांगै दंगो आबुनि बागै होम मिनिस्टर अमित शाह बसकानि 19 एबा 21 तारिखो त्रिपुरा फाइना कक रेखा हैनि सागा बुबाग्रा आं तिनि नरो कासे कक सानामो संगो ताबु बांलादेशो बस प्रॉब्लम अंगै दं ते चिनि स्टेटो बसके प्रॉब्लम अंगै दं जों जतो नुगै खनाय बतंगो आबुति प्रॉब्लम तांगै अंग हिमाले जों बरक कथालाय नासिके माया खरसते खरसनो दागरि तला खिकलाय खरसा सिमि कोसको काना नाय अवश्य मेन चिनि बागै प्रॉब्लम आबके आं सानामो संगो लाइव बयनो हामेसा याक सावै कुनो दिनो कोसको साजों कावै मानगला ते आनो सामुखातिनि गोबामा बर आनो साजगे चलि सके नासलेनाय बांसुका आबुनि दारति सानामो संगो आं जे ताबु खलाय तमनि आनि साजोनि बागै खाया ताबुक जे खलाय तमनि आबो निनि आनि जों जतनि फ्यूचर एबा बोसारोनि बागै से अ एकटि सामुनो खलाय दंगो तांगि हिनके अ जेनेरेशन जों बेलायनि बिरमान कस्ट मानि मातंका हायफोनो चिनि ओल्ड जेनेरेशन तने चेरेरो आमसु बिरमान कस्ट ता मानथुं आं आबोसो नायो ते चिनि अ फाच चबा सालसा जों जत गोप्लाय एंनाय लाइव आं गोबामा सोरोंबो मानखा गोबामा बरक आनो साजागिया जलिनायबो बांगो फियाबा जानो जलि नासलेनायनो कासे कक्सिम सानाय नर आनो जलि नासलेरि ता मानाय मुंसामाया त्रिपुराव ताबो जों हिंदू मुस्लिम बुद्धिस्ट हिन्याकारे जतो थानसाखि कथालाय तंमा जागा बांग्लादेशनि 500टा स्टूडेंट ग्रुप त्रिपुरानि अगेंस्ट बॉर्डर किनारो फायै प्रोटेस्ट खाना कक सामनि बांग्लादेश रोनि कासे सिमि टारगेट त्रिपुरानि मुस्लिम बाय कक बां रिना नायु फियाबा चिनि फाइट दुश्मन त्रिपुरानि मुस्लिम रक बाया चिनि फाइट बांग्लादेशनि मुस्लिम रक बासे जों जबा अंगने एबा फाइट एंनाय आबुनो तेनो आं होम मिनिस्टर अमित शाहनो दाति फाट के कायसा सलिउशन कार्य दिहनिबो साजक दंगो बिकॉज जों बयनि बरबे आमसे कक बांगि वालाय मुंसामाया चिनि तिप्रासानि मानथाय मानखे जों अंगो ताव बसकां बसर कताल फाइट दंगो 2025 अ बसर कताल जतो तिप्रासा याब याग्रमै थानसकी हिमलाके चिनि मानथायनो जों दातिनो माने हिनि खा खलायो नर जति आबुनो कथुक हाय अंजाके आबो कथुक सामुंगिया सुदु चिनि बखा बिसिनि जे नेगेटिभ हामियानो सिमि याकारलाय 2025 नि सिमि जों जतोबाय थानसा अंनासे नांनाय ते आबुनो आनि मेसेज 19 एबा 21 तारिखो होम मिनिस्टर फाइटुंगो चिनि त्रिपुराव आपुरो जों जतो तिप्रासा थानसमा अंनाय जों जतो कायसा खरांखाय चिनि स्टेटनि बागै चिनि जातिनि बागै कक सालायना नांनाय ताबुक चॉइस नरनि थानि जे जों सालब्रु नासिलाय बुलायलाय कोनो मुंसामान गला जों पार्टी राजनीति कोनो वान सुकेवै वासे चिनि बोसारनि फ्यूचर एबा बसकां जरानि बागै वान सुलाय चिनि सामुंनो बसकांगो मा आगुग्लाने बिकॉज आवति चान्स बार फाया ई चान्स नो जों जे साकायपनो मा नारकनाय
टांगी हिनगाय जों फाइट खाय कोनो मुंसा मान गलाक जों फाइट खाके जत मिलौै चिनि नेक्स्ट जेनेरेशन बाकी से फाइट खाना नांगनाय पार्टी नि बाकी फाइट खाय कोनो लाभ करे ते लास्ट कक आबुनो सानाय आनि एगेन्स्ट हामिया कक सवि हामिया कक भाइरल खाने रक नरकनि नास्लेर मुं बायनो नरक सालजा बुबे नास्लेर जानाय आनि हामसमा नरक जतनि थानिनो तनाय आं केबन जलमा बकरे नास्लमा बकरे आं आनि सामनो खलायतु जते आनि सामुं खायनि चाया खलायनो तंखा के दफानो सकलगि तंखा के मोतारक आनो नायखलाय तंगो मोतारक आनो माजरा आबुनि माजरा रिया तंगलाक बुबाग्रा लाइथने सला फेसबुक लाइव नि बकरी बिनि जत खाने कक आबा के साउ खनरका ते जिंग अ भिडियो जगह जे बुबाग्रा कक सम मेन कोन सिम काबर खक्या खाखले जत तारा बाटलते मनासं चिने कक न खनावि ताबुले बुबाग्रा नि कक थने काम केनो बुजि मानबाय खना हाने सो हंके नर अ भिडियो न बाहेक्सा का कमेंट के सरी जदि भिडियो न साजक तंखा के शेयर खने उता फुटी नरक शेयर खके जिंग आबा है कंटेंट आबा का भिडियो सालब्रो तबुतनाय ते भिडियो न पाठिसरा नाय मा बाकी ब्लैक न हमबाय चांस बार-बार नहीं आता मेरे फ्रेंड्स, ये चांस मिलेगा। ये चांस को हम अगर सीज करेंगे तो अच्छा है, नहीं होगा तो बुरा है। मैं लास्ट में आई वांट टू टेल ऑल माय अदर पार्टीज, फाइट करने से कुछ नहीं मिलेगा, इसमें हमें फाइट नहीं करना चाहिए। मैं चाहता हूं कि हम लोग ना फाइट करें, और अगर फाइट करना भी है तो एक संग अपने बच्चे के लिए, अपने राज्य के लिए, अपने जाति के लिए, अपने सोसाइटी के लिए फाइट करें, ना कि पार्टी के लिए फाइट करें एक दूसरे के संग। यूनिटी, थानसा, एकता कहने में बहुत आसान है, आपका दिल को बड़ा करना चाहिए। बस यही मैं कहना चाहता हूँ। लास्ट वर्ड, जो मेरे खिलाफ जहर फेंक रहे हैं, मेरे खिलाफ उल्टा सीधा लिख रहे हैं, कर रहे हैं, आपका नफरत आप ही को खत्म करेगा, मेरा प्यार पूरे राज्य को और अपने कम्युनिटी को उठाएगा। अंत में ऊपर में देयर इज गॉड, देयर इज भगवान, देयर इज अल्लाह, ही विल जज मी, नॉट योर हेट्रेड, दैट्स ऑल। बेलाई नो हम बाय खुलुंखा।